खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन NETMJ आरो बेवहाय नोंसोर सानैजों गारलायनाङा नंगौ गारलायनाङा नोंसोर सानैजों मिलायना लालायदो गारलायनो नाङा आं बुंखादों गारलायनाङा होननानै माने नोंसोर सानैजों गारलायबोला जोङो दुखु मोनगोन बुहुद दावराव जादों बेफोरबायदि ससियेल मिडियायाव गावनि न'खर बायदि माने पस्ट होदों आरो जेनेबा गावनि न'खरजों दावराव जालायनायनि थाखाय पस्ट होदों आरो जेनेबा गावनि न'खरजों दावराव जानायनि थाखाय पस्ट होदों नंगौ NETMJ फंबाय आरो बेवाय नोंसोर सानैजों हिनजाव गारलायनो नाङा नोंसोर सानैजों हिनजाव मिलायलायदो आरो गारलायनो नाङा दे फंबाय आं दुखु मोनगोन नङाबा जों दुखु जागोन दे नोंथांमोना हायोब्ला अननानै मिलायना लादो दे नोंथांमोना